दासो बे ट्रेक्टरबिलनि जानाय घटना नोंथांमोना दा बिसिनिफ्रायनो खोनासंनानै लादो मा होननानै बिसोरखौ होसोआ आरो सोर होसोआ आच्छा नोंसोरखौ सोर होसोआ जोंखौहाय इउपिपिएलनि मानसि होननानै होसोदों जोङो सासे मानसिनाव जोङो नैबे बाजै जानाय जोंनि बिबाजै जानाय बिसिनि न'खराव फैदोंमोन जोङो मोजां गाज्रि अनजिमा नार्जारि होननो बिनि नामा जोङो बिसिनि न'खराव मोजां गाज्रि एसे रायलायनो होननानै जोंबो नङा नोंखौ इउपिपिएलनि मानसि ओमफ्राय दा बिसोरो नै बै दखान दङ मोनसे दखान फिसा बेयाव बिराद बुरजा मानसि दङमोन ओमफ्राय बिपिएफनि मानसि बिसोरो जों सियरलि मिथिखागौ आरो आङो मिथिखागौ बेखौ सियरलि बिनि गारांखौबो आं मानसिखौबो नुनानै बिसोर सिगारेट सुफुंगासिनो दंमोन मानसिफ्रा ओमफ्राय आं नैबे बिबाजै जानायखौ होनदों बे बिजायं जानायखौ बे बानानै फैदों आरो जोंखौ दोनबोनो बेसिम ओमफ्राय आं होनदों बेयावहाय सिगारेट सोबफुंबाय दं मानसिफ्रा नोंसोरो बांद्राय दालारायसै र' सिरि सिरि थाबायदो ओमफ्राय बेयावनो डाइरेक्टलि बिसोरो होनबाय ओइ सोर नोंसोरा सोर बिफाजों नोंसोरखौ जों दाजाबजोबगोन बिदि होननानै डाइरेक्टलि बिसोर गाज्रि भाषा बुंबाय ओमफ्राय खोथाया मारिबासो ओइ सिथाद' होननानै जोङो एसे आवगायबा बिसोरखौ बेंबाय जोंना हरै नालाय नङा ओमफ्राय बिसोर खोला साइडजों नङा ओमफ्राय जोङो नैबे बिजावजालि जानाय जों सानैजों जोङो स्कुल फारसे दङ जोंनि मयुरि स्कुल बेजों दावगानो साहाजोंहाय ओमफ्य बिसोर ओरै फारसे सानै जोंनि बिबाजैनि मा जायो फिसौ जानाय बे फिसौ जानायनि फिसाखौनो बे बादों जों जंखायबोगासिनो दंमोन बे फिसौआबो होनदों नोंसोरखौ आं जि मोजां मोनदों जों मोसागोन माबागोन इरि होननानैसो जों मोजां रायलायबोदों जोंथ' बिसोरखौ बिदि टारगेट लायाखैमोन एथ' गाज्रि गोसो गाज्रिजों लादों होननानै बिसोरो मा बुंनानै होसोआ बिसोरो बुंदों ओइ नोंसोर र' नोंसोरखौ जोङो माबाजोबगोन होननानै गाज्रि भाषा होनो जोंथ' बिदिखौ माने भाषायानो लाजाखाया आरोखि जोंनि फंबायफोर दङ आंनि बिमा जानाय गासिबो सोमोन्दो दं आं बे गाज्रि भाषाखौहाय आं दिहुननो हानाय नंला मानो होनबा बिसोर बिराद गाज्रि होननानै जों स्कुलसिम होसोलांदों बिसोरो ओमफ्राय माखासे दुब्लियावबो बिराद मानसिफोर दङमोन ओमफ्राय आंनि बिजावजालि जानाया होनदों जोंखौ बासायदो जोंखौ जि होसोबाय होननानैहाय ओमफ्राय आंथ' डाइरेक्टलि फिसायनो फन हरदों आंनि हौवानो जोंखौ दावखोबोदो जोंखौ बेंजोब्बाय होननानै आंनि बिबाजै जानायमोनखौ बेंगासिनो दङ आरो जोंखौ होसोबोबाय नै स्कुलसिम बिसोर दावखो आच्छा मानसिया बिपिएफनि मानसि ओमफ्राय मा बिबानाव दङ माबाफोर बिबानाव दं नामा बेलाय बिपिएफनि मेम्बार बियो जों सिनायथारगौ मेम्बार आरो एक्स मेम्बार मा नाम बेनालाय मा नाम सन्जिब नार्जारि ना मा होनो सन्जिब नार्जारि लोगोसे बहुत मानसि दङ बे नैबे दखानाव गासिबो दंजोबो खिन्थु जों खोमसियाव आं बांद्राय थाल होआखै गिनायजों जाबजों आङो मानसिफोरखौ टारगेट होआखै आं होनदोंल' जों सिरि थाबायदो टारगेटआ अन्यसो जासिगोन खोमा होननानैहाय आङो सिरि बिजावजालिखौ लानानै ओमफ्राय जों बहुत खारदों ओमफ्राय मानसिफोरखौ नुनानै जोंखौ बासायदो होननानै जों बुंदोंमोन ओमफ्राय जों होननाय लोगो लोगो बिसोरो माबाखौहाय सुइस अफ खालामनानै लाजोबदों लाइटखौहाय बिदि ओमफ्राय आंनि फिसायमोनहा दावगोबोबाय आंथ' संगे फट' खादों ओमफ्राय बे बिबाजैमोनखौ बेंनायनो होननानै आङो बे बिबाजैनो डाइरेक्टलि फन हरबाय मारै जाखो होननानै ओमफ्राय बे होनबाय जोंखौ बेंबाय नोंसोर दावखोबोदो होननानै आङो बयखौबो गामिनि मानसिफोरखौ लेंहरजोबनानै जों ज' जानाय जादों आरो बावहाय आच्छा नुबायना रायजोफोर नुबाय बिपिएफनि आखला माबायदि सासे मेम्बार जानानै माबायदि आइजो माहारिनि मानसिखौ माबायदि माने दख'ना खुनो माबा खुनो माने भाषायानो लाजाया बेबायदि होननानै माने होसोनायाबो नैबेयाव नोंथांमोना नुगासिनो दं नैबे दखाननिफ्राय मथा मथि 200 मिटारसो जायो आरोखि बिसिम होसोदों आरोखि ओमफ्राय मानसिया मेम्बार ओमफ्राय मानसिया जौ फेनायानो लाजाखाया जाहैबाय खालि जौजों बेदरजों जानानै थाखानाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायदो बुजिलायदो दा बिपिएफनि आखला माबायदि बारानिफ्राय बारा जागासिनो दं आरोखि नोंथांमोना दा नोंथांमोना नायना लादो नै गामिया जाहैबाय तुलसिबिल समस्तिया 6 नं कुसुगाव